election agent जोंङो office ni samungo faimani borok dol ke kusari जोंङो bisal boro agent office kusai tongkha जोंनो जेसकेबोनो सिन दल फाइना फाइगोन साहाय जों बरं जोंनो जेसकेबोन कासै सिनियो एजेनि कार्ड सेगनानि नाय तंखा आइन बगैनि जों टावर kusai तंखा जों थांमायां तंखा जों 2 घन्टा 3 घन्टा देर हर आसुइ दङ सिन दल मासा बुइरो हजाका आबन पुरि जों तागा ओंखारै यानि दङ किनि ताई त्रिपुरा मथाय आइन बिदिन जाना कि तंनाय जोंनो अर फाइना फाइगोन न तानि बागै फेमानि हजाका अर अफिस नि सामुगै फाइमानि जों काउंटिंग एजेंट बागै काउंटिंग एजेंट कार्ड नामे बागै फाइनाय जों कसै दङ हाता बुं जोंनो सिन कार्ड सेगिनाय जों खाना काउंटिंग एजेंट मा तंनाय फाइनाय बागै बुं जोंनो ताव मान खालाय दङ नर बदर जों आइन बिदिन पुलिस सामतुलि गुलागाति आइन बिदि तिब्रा मथा ओके बदल कासुका दल का सुनाय तो ताइता हमला सरकार रुलिंग पार्टी सरकार बरो अच्छा सोना बिसाल गरे जेम का फुल बुरी जंखा सोना ताबो पोसबाना समा फरै मैयान बता ताबो बाजी दंगो सम मुखनि सिनि फाइमानि 3:30 बाजी दंगो ता फान समा फरै मैया এই অবস্থাও दंगो नरक बुकुं बारा रक्ताम के दंबाय सिनाय चिन्ता खालाय जत्तनो जानजा हजाक जाके दंबाय सिनाय और जोंनो प्रटेस्ट खायनायनि बागै जोंनो सुराखा खायनायनि बागै जोंनो उद्धार खायनायनि बागै ताम खायनाय व्यवस्था नरक नसायमेन सिनाय सिनि दफाराव गाहामके नरक जोंनो लां खायनायनि बागै जों आसम